दंना गैयाब्रा फाग्लियालाय ओइ सना मायाव दंमारब्रा बिलाय फाग्लियालाय सोरनि मा गोजान न'आवबो ओइ खोनायाखै नामा आयौ गेलेंबायसैलां दा सोरखौबा लिंहरनाया जिबौ दं होननायासो थंब्लेद ओंखारबोथोंसै थैखाबायलां सयथिबो नै माथो दासो है फाग्लि ओरै फैलाय गैलाहाय आफा नुबा आयु मानो फैबावखो नोंलाय बेयावलाय आफा दं होनखाबाय आङो थांफिनदो ओइ र' जाम्बि नोमफाखौ बेसे गिबावनांगौ आंलाय बेखौ नुदों बेखौ नोमफाया दिनै हेबबावनांगौब्ला थाफ्लिसो होना थांगोन आं गरसे सालाखौ जोंनावलाय सोर बुंलारायफैबाय थादोंब्रा र आं नोंसोरनो भिडिअ जोबनायनि सिगां मोनसे बाथ्रा खोन्थानि क्रिकेटआ भारतनि बयनिख्रुइबो फोथायजाथावसिन गेलेमु आरो गेमिं वेबसाइट जायखौ दिनेश कार्तिक आरो पुरी मुनिया थान्दैथि खालामो आइपिएलआ फैबाय क्रिकजों जिले गेम्सआव स्पिन खालामदो आरो मोनफ्रोमबो सप्तायावनो आइफन आइपेड आरो गोबां देरहादो क्रिकेटआ नोंथांनो 2,30,00,000 रांनि गिदिर बाथ्राफोरजों आइपिएल हांगामा लाबोदों जेरैहाय यामाहा बाइक रियेलमि मबाइल एपल वाच टिभि आरो गोबां बायदि गोसो गुदुं आनथोफोरा देरहादो क्रिकआव साइन आप खालामदो प्रमोशन सेक्सनाव थांदो आरो 100% बरायनाय ब'नासनि थाखाय प्रम' क'ड WIN11 बाहाय हाबनायाव 300 रेपिड ब'नास लादो फनपे गुगोल पे एबा बेंक ट्रेन्सफारनि गेजेरजों गोरलैयैनो जमा खालामदो क्रिकेट एपजों सप्तायाव आइफन 16 प्र मेक्स देरहानायनि खाबुनि थाखाय बिबुंथियाव लिंकनि गेजेरजों रेबथुम प्रम' क'डखौ 1-2 मिनिटनि गेजेराव मोननो हागोन आया नोंसो गिबाय नामा सना नोंखौ होनाखैलां नोमफाखौसो होनदों ओरै फैलै जाम्बि माबा गास गिलाबायदों साला बेटा नोंसो दाख्लैना थोबावखै नोंनो र' बेटा ओंखाम जाबाय सना जाबाय मा ओंख्रि जाखो सबायजों साम' ए फैखाबायहाय दाना फैलै मा खारबाय थायो नोंखौ नों बेटा आखायाव खेबसे खुदुंसैलै ना सना थै आइया लाजिबायसो जाम्बिया ओइ जाम्बि हौवा जाखागोनखौ लाजिबाय नामा मा बुस्थु बिलाय मा एथ' गोसा हांला फैखो माथो आदिसो मानो मा मुगैहरदों बेयाव माबालै आदै ओरैनो नेवलाय मासे फैदोंमोन नों नुदों नामा मा बिमा खर' नेवलाय बिलाय ए होमबा बोथिं नागिरनोसैलां है बिमा खर' नों जानाव बिदिनो मोनफा बाहाना खालामना फैबाय थायोना नोंखौनो दिनै गारालां है ओइ साला बिहावसो सोरनो हरनो सानदोंब्रा गोसथोलायो आंजोंसो सिरि नोंसाजो सानबेसेखौ होनोब्रा नोंलाय नोजोर फिसाजो फैगासिनो उसुं जावनो नोंसाजोखौ खावनो बाराखौब्ला उसुं थुसुं जावलायनाङा आंनो रागाजोंब्ला हायो आङो दाबो लाना खारनो बै बे नोंनि सेराव थानाय खदाल गैयामोनब्ला माब्लाबानो बिरबायमोन आं सिलाबारि सिबना आंनि साबसिन बिजामादै मोनगोन सानदों नोङो मानिनायाव गैयालै नांगौ नालाय नांगौ आंनो गोसो थोबाय जेब्ला हगारनायाव गैलिया सौलायनांगौ जाब्ला सौलायलायगोन बाराब्ला बिगुर गथ'आ आया बिहावसोआ आंना मानो बिदिब्रा माबा मोनसे मोजां बुंब्ला होसोनायल' बाला दानो आंना बाराखौब्ला उल्था बारना जोना मोदा मोदि मोनहोलायगार गोलां सिथोबा गरमावसो सुइटार गानग्रा गोजांब्लासो लान्थिया थाग्रा हाखांबासो अखा साला खफ्रि हमना बेरायग्रा दांसो बादि होसोथाबबाय थानायखौसो साला लबारजोंसो होमारगौलां थिफ'लायनाय बाला 2 बोसोर जाबायलै ओइ साला बिहावसो थेवबो दागो रेकर्ड गैया नोंसाजोनि खावलायाव नैबे लद्राया खुदुमदों होनना रावबो बुङो अब्ला नोंनो सानना नायदो दाना बिहावसो मोनगोन नोङो दानि जुगाव आं बादि बिजामादै मोननाय नङा बिहावसो नोङो नागिरनानै नायनायावसो मोदलालालै नोंजामादै जागोना थेवबो नङा असदा नोंनि बायदि आखला सानदों नामा नोंलाय आंखौ लबार लाग्रा होनना दाउ हांसो मालायनि खावना जाला बायग्रा नङा बियावसो आङो बिदि नंथारा अयथासारि मालायनि बोथ्रोदनानै जाग्रा नोंनि साननाय असदा जादाब जुदाब गारना बोजबनानै लादोब्रा बिजामादै सानना